मिना बाजार सोरखिफोराव गाखोनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय बे भिडिअआ मोजाङै नायनानै ला बे भिडिअखौ। जानो हागौ बे सिख्लानि हालोदा मा जादों बेफोरबायदि गिथाव बाथाव गाखोनानै बेनि हालोदा मा जाखो नुबाय। बेनिखायनो गाखोनो गोसोबा सानै हयै गाखोनांगौ। जाय गोरलै गोसो बाय बांद्राय गियो बिसोर गाखोनानै लाब गैया। बिसोर हालोदा मा जागोन बिनि उनाव नुवाखै बिथाङा मा अबस्था जादों। थ' फुजाफोराव गाखोना मोजां मोनग्राफोरखौ आं बे भिडिअखौ लाबोनाय जाहोनानो जाबाय बेफोराव गाखोनानै मोजां मोनग्राफोरखौ एसे साबधान होननानै बे भिडिअआव फोरमायनो होननानै आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोनाय जादों। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ जेबो गैया, बेनोमोन नोंथांमोननो एसे देखायनो होननानैसो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों, एसे बुजिथो होननानै। थ' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामनो। बाय बाय।